खुलुमबाय। दिनै आङो नोंथांमोननो कमेन्ट हरग्राफोरनिसिम मोनसे मेसेज होनो नागिरदों। दा बेनो जाहैबाय जाय बिथांमोना गाज्रि कमेन्ट्स खालामो बैसोरखौ आङो फंनैसो खोथा बुंनो नागिरदों दिनै। दा गाज्रि मेसेज हरनायनि बेलायावबो मोननै बेवहाय माबा थायो, मोनसे गाज्रि भिडिअ'नि आरो मोनसे मोजां भिडिअ'नि। बेबो बुजायग्रानि भिडिअ', जाय मानसिया बुजायनानै ससियेल मिडियाआव भिडिअ' हगारो, नङा होमबा? बैफोरबायदि मानसिखौ जाय मानसिफोरा गाज्रि कमेन्ट हरो बिथांमोनखौ आं फंनैसो बाथ्रा बुंनि। बिथांमोना गावखौनो मा सानो, नङा होमबा? सोरबाया बुजायदों बेखौ लानांगौसो, लानानै गावबो गुबुनखौ बुजायलांनो नाजानांगौ, सोलोंनांगौ, अब्लासो गासैबो मोजां मानसि जालांगोन। आं बेखौनो हास्थायो, आं बेखौनो अरायबो सानो। दा खायसे ओरैबायदि माने बुजिस'नो हायैयाव खायसे मानसिया रावखौबो बुजायनो रोङा, गाज्रि भाषा बुंनाय बायदि मोनसे समाव बुजियै समाव गाज्रि मावफ्लांबाय, गोरोन्थि जाफ्लांबाय। नाथाय समजों लोगोसे खारफानानै बैबायदि मानसिया मोजां जाबाय, सोरखौबा बुजायनो हानाय जाबाय, गियान होनो हानाय जाबाय। बैफोरबायदि मानसिखौ जाय बिथांमोना मिथिखानाय कमेन्ट हरग्राफ्रा बियो मोनसे समाव बेफोरबायदि मानसिखौ बिथांमोना आखाइसो हमनांगौ। मानो होनोब्ला साननांगौ जे, मिथिनांगौ जे मोनसे समाव बियो बेफोरबायदि दिनै गुबुनखौ गियान होनो हानाय जाबाय, गुबुनखौ बुजायनो हानाय जाबाय। दिनै ससियेल मिडियानि जुग, ससियेल मिडियायाव फैनानै दिनै गुबुनखौ, रायजोखौ, बर' रायजो राजाखौ बुजायनो हानाय जाबाय होननानै जाय मानसिया गाज्रि कमेन्ट हरो मोजां भिडिअ' बा मोजां बुजायनाय भिडिअ'फोराव, बैफोरबायदि मानसिया आखाइसो हमनांगौ। मानो गाज्रि कमेन्टस हरो? दा खायसे मानसिया गोसोआव मोजां मोननानैबो कमेन्ट्सखौ ओरैनो माने गाज्रि लिरो। मा रिएक्सन होयो, नङा होमबा? मा रिप्लाय होयो बेफोरबायदि। नाथाय खायसे मानसिया ओरैबायदि माने मानसिखौ डाइरेक्टलि बुंखायो गाज्रि बायदिसिना। नों मोजांबा दिनै जाय मानसिया गाज्रि कमेन्ट्स हरग्रा, नोंथाङा जुदि मोजांब्ला मानो गुबुनखौ बुजायाखै? मानो गामिफोरनि गाज्रि नुनायखौ बुजायाखै? गामिफोराव बुजायाबाबो ससियेल मिडियाआव फैनानै बुजायनो हायो। नाथाय गाज्रि कमेन्ट्स लिरनायावबा एक्सपार्ट ना, नङा होमबा? गाज्रि भिडिअ' बानायनायाव गाज्रि कमेन्ट्स हरो, मा हरो हर। नाथाय दिनै आंनियावल' नङा, गुबुन मानसिखौ बिदि दाखालाम। मानो होनबा बुजायनाय मानसिखौसो बांसिन नांगौ नैबे जुगाव। दा बिथांमोना गाज्रि भिडिअ'ब्ला आरो खेबसे नायबावनो माबायदि, बेखौसो आरो फिरसे लाबोफिननानै नायो। नाथाय जाय मानसिया बुजायग्रा, जाय मानसिया मोजां भिडिअ' बानायो, बैफोरबायदि मानसिखौसो गाज्रि कमेन्ट्स लिरनो बिराद मोजां मोनो ना नोंथांमोना? दा नोंथांमोना बेफोरबायदि सोरबा बुजायनायाव गाज्रि कमेन्ट्स हरो, नोंनि गथ' गथाया जायोब्ला, नोंनि बिदा फंबाया जायोब्ला, गाज्रि जायोब्ला नों बेखौ मोजां रावै बुजायनो हागोन ना? मालाबाबो हानाय नङा। मानो होनबा नोंनि गोसोआवनो गाज्रियानो दं। अब्ला नोंथाङा बोरै बुजायनो हानो न'खरनि मानसिखौ? दा नोंनि जोनोम होनाय उन्दै गथ'आनो दिनै उन्दै, गाबोन देरनानै जुदि गाज्रि लाइनाव थाङोब्ला नोंथाङा मा बुजायगोन? नोंथाङाथ' गिबि समाव गुबुनखौ गाज्रि कमेन्ट्स लिरोमोन, नङा होमबा? मोजां बुजायनाय भिडिअ'फोराव। अब्ला नोंथाङा मा होननानै बुजायगोन गावनि फिसाखौ? नों मालाबाबो हानाय नङा। बेनिखायनो जाय मानसिया बुजायग्रा, जाय मानसिया मोजां गियान होग्रा, मोजां गियान होनानै भिडिअ' बानायो, मोजां राव बुङो, हारि जौगानायनि फारसे बुजायनाय, बैफोरबायदि मानसिनियाव गाज्रि कमेन्ट्स हरो। नोंथाङा
नोंथाङा गाज्रि साननानै गोसोआव साननायनि उनावसो नों आखाइजों टाइप खालामदों नङा होमबा मबाइलाव बैफोरबायदि नोंनो एसेबां जुदि गाज्रि सानोब्ला नों गावनि गथ'खौ गावनि न'खरनि मानसिखौ नोंनि उन्दैया जायाब्लाबोथ' नोंनि भागि बंख' नोंनि रिश्तेदाराथ' जाखागोन सासेबाबो गाज्रि लाइनाव ओंखारगोन नङा होमबा अब्ला नों बेफोरखौ मा बुजाय मालाबाबो हानाय नङा नोंथाङा बिदिब्ला दा आङो बेफोरखौ गाज्रि साननानै बुङाखै आं बुंदोंसो सोरनिबा माबायाव थांनानै आं कमेन्टसबो नायो खायसे आं बांसिनानो मोजां लाइनाव थांनाय बा मोजां बुजायनाय मानसिनि भिडिअखौसो आं बांसिन नायो अब्ला बैफोरनि कमेन्टसखौ आं नायो खायसे ओरैबायदि गाज्रि कमेन्टस हरो नङा होमबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायावबो गाज्रि कमेन्टस हरो अब्ला नोंथाङा मा जागोन नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ रोंगौथियाव लांनो गोसो जागोन नङा होमब्ला अब्ला मालायनि रोंगौथिखौ दिन्थिनायाव नोंथाङा गाज्रि कमेन्टस होनो मा गोनांथि दं आखाइ खबनांगौब्ला आखाइ खबनांगौ सोरबाया मोजां बुजायनायाव नोंथाङा गाज्रि कमेन्टस हरनो मा गोनांथि दं बेखौ आखाइसो खबनांगौ जोंनि हारियाव ओरैबायदि बुजायग्रा मानसि ओंखारबाय बिदिसो जानांगौ नोंथाङा उल्टायै बांसिनसो गाज्रि आं नोंथांमोनखौ सोरबा आंनियाव गाज्रि कमेन्ट हरनायखौ आं थांखिनानै बुङाखै आं अलखौबो बुंदों गासैखौबो बुंदों जाय मानसिया मोजां भिडिअ गाज्रि कमेन्ट हरदों आरो गाज्रि कमेन्ट हरनायाथ' आलादा खायसे ओरैबायदि माने बुंथावै खोनासंथावै राव बाहायनानै लिरना हरो हिनजावफोरनिखौ बुंनानै बा हिनजावफोरनिखौनो बांसिन बाहाय अब्ला नोंथाङा हिनजाव माहारिनिफ्रायसो जोनोम जादों अब्ला हिनजावफोरनि बाथ्राखौनो हिनजावफोरनि आथोनखौनो बुंनानै राव बाहाय अब्ला नोंथाङाबो हिनजावफोरनिफ्रायनो जोनोम जादों अब्ला नोंथाङा नोंनि सोरबा सिख्लानाव बा सोरबा आइजोनाव जा अंग दं नोंनि बिमानावबो दं नों बेनिफ्रायनो जोनोम जादों अब्ला नोंथाङा माबायदि साननानै मा गोसोजों गाज्रि कमेन्टस हरो आरो बैफोरबायदि गाज्रि कमेन्टस हरग्रा आइजोफोर गुबुनखौ बुंनाय लोगो लोगो नोंखौ सानग्रो नों माबायदि नों बेफोरबायदि गाज्रि राव बाहाय गुबुनखौ कमेन्टस हरोबा नोंनि गथ'खौबो नोङो मालाबाबो मोजां रावै सिखायनो हानाय नङा फोरोंनो हानाय नङा बेफोरबायदिनो नों जेरै दा गाज्रि भाषा गुबुनखौ बुंहरदों नोंबो सानसे गुबुनजों बुंजागोन बा नोङो मालाबाबो मोजां राव बाहायनायाथ' नोंनियाव गैखाला नों फोरोंनोबो हानाय नङा हिनजाव माहारिखौ थांखि आरो सोरनिबा हिनजाव माहारिखौ बुंनायनि सिगां नों गावखौनो सानग्रो नों हौवा माहारि ना नों हिनजाव माहारि नङा होमबा गाज्रि कमेन्टस हरग्रा नोंथां नोंनि गियानखौ नों जेब्ला सोरखौबा मोजां भिडिअ गाज्रि राव थांखिनानै कमेन्ट हरो अब्लानो मिथियो नोंनि केरेक्टारा माबादि नोंथांमोना मिथियाबाबो आं मिथियो एसेबां जुदि बुंथावै गावनो जोनोम जाबाय हिनजाव माहारिनिफ्राय हिनजावफोरनि आथोननि मुंखौ बाहायनानै कमेन्टस हरो बिनिफ्रायनो जोनोम जानानै दिनै बेखौनो बाहायनानै दिनै कमेन्टस हरो अब्ला बेबायदि मानसिया माबायदि जागोन साननानै नोंथांमोना अब्ला नोंथांमोना बेखौ माबायदि साननानै बुंथावै रावखौ बाहायनानै जुदि कमेन्ट हरो मालायखौ गावनो बेनिफ्रायनो जोनोम जाबाय आरो बेखौनो बाहायनानै दिनै आरो हिनजाव माहारिफोरा गावनो मिथिखायो हिनजाव माहारिया माबायदि सहायनांगौ आरो हिनजाव माहारिखौ थांखिनानै गाज्रि आरो मोजां मानसिया मालायखौ गाज्रि कमेन्टस हरा बेयो साननांगौसो बिथाङा मोनसे समाव गाज्रिमोन दिनै मोजां जाबाय आखाइ खबनांगौ एसे मोजां जाखो अब्ला गासैबो समजों लोगोसे खारफानानै जुदि सासे गाज्रि सुबुङा जुदि मोजां जानो हायोब्ला
बे जोंनिनो गोग्गाथाव नोंथां, बे जोंनिनो गोग्गाथाव। अब्ला बेयावहाय गाज्रि कमेन्ट्स हरनांगौनि मा गोनांथि दङ? मोजां मानसिया आखाइ खबगोन साननानै, बा मोनसे समाव बेफोरबायदिनो दिनै मोजां लामायाव फैबाय बिदि साननासो थागोन, आखाइ खबनासो हरगोन, नङा होमबा? कमेन्ट्सखौ मोजां मानसिया गाज्रि कमेन्ट्स हरा, गाज्रि राव बाहाया। नों गाज्रि भिडिअ हगारनायावबो नों गाज्रि कमेन्ट्सखौ हरनाङा, बेखौ बुजाय। कमेन्ट्सआवनो जों बुजायनो हायो सोरखौबा बुजायनो थाङोब्ला। नोंथाङा जुदि मोजां मानसिब्ला, नोंथाङा जुदि गासै भिडिअआवनो जुदि गाज्रि कमेन्ट हरस्लायस्लाय मोजां राव बाहायनानै मोजां बुजाय। नोंथाङा जुदि गावनि गुनखौ दिन्थिनो लुबैदों, नोंथांनि कमेन्ट्सआवनो नोंथांनि गियानखौ दिन्थिनो हायो। नों जेसेबांखि गाज्रि कमेन्ट्स लिरगोन, नोंखौ मिथिगोन नोंनि खुगाया बेसे गाज्रि, नोंनि गोसोआ बेसे मैला। नोंनि गोसोआ मैला नङाबाथाय नोङो बेखौ सापर्ट होगौमोन, मोजां जाबावथों, सिगां बिदिमोन दिनै मोजां जाबाय होननानै बुंनो हायो। दा आरो खायसे मानसिखौ मोजां भिडिअ बानायनायफोरखौ, गाज्रि हुदा नुयिफोरखौ आरो नाजाबाव, बेफोरबायदिसो जानांगौ। नैबे गोसोआ गाज्रिबानो खुगायावबो गाज्रि राव फैयो नोंथां। बेनिखायनो गोसोखौ जों जेरै सानफ्रोमबो दुगैनानै गावनि मोदोमनि जिनिरखौ हुगारो, थिग बेबायदिनो जोंनि गोसोखौ जोङो अरायबो मोजां साननानै गोसोखौ मोजां खालामनांगौ, मैला गैयि खालामनांगौ। अब्लानो नोंनि खुगायावबो मोजां राव सानफ्रोमबो ओंखारबायानो थागोन। बे 100% सैथो। नोंथांमोना मा सानो? सोरखौबा गाज्रि नुयोबा मोजाङै बुजायलांनो नाजा। बेखौ गाज्रिसिनाव जुदि बुङोबा बेयो गाज्रिसिन दिन्थिनो थाखाय आखायाव लायो। बेखौनो बुजिस'नो हायै मानसिफोरा, दिनै बुजिनो हानाय, साननो हानाय गोहो जानाय मानसिफोरा दिनै सोरबाया गाज्रि बुंबाबो आं मोजांखौनो दिन्थिगोन होननानै सानो। नाथाय बुजिस'नो हायै मानसि गोबां दङ। बेफोरबायदि मानसिया नों गाज्रि बुंदोंबा आं नोंनि सिगाङाव बांसिनसो गाज्रि दिन्थिगोन, बेफोरबायदि सानो। बेनिखायनो गाज्रि कमेन्ट्सफोरा नोंथांमोन गासैबो बुजायलांनो नाजा। नोंथाङा गोसोआव गाज्रि सानबाबो, सोरखौबा मोजां जाजानो लुबैदोंबा अरायबो कमेन्ट्स हरनो नाजा। बेखिनियानोसै दिनैनि आंनि बुंनांगौआ। बुंबाथ' गोबां बाथ्रा ओंखारबाय थागोन, नङा होमबा? आं दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों। जि बर' हारिनि